बिराद खस्थ' नै गाइस फुरा बिराद खस्थ' नांगौ नायनो हागोन अन्थाव बाथावनो हेलो फ्रेंड्स वेलकम टू बिएन बड' ब्लग यूट्यूब चेनेल नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय दिनै गोजोन फुंबिलिनि समाव दायो आंजों दङ ओरैहाय आबौ ब्लाइन्ड सिंगार आरो बेयो आबौआ बिराद मोजां गान खनो जोंना खस्थ' आरो आबौआ मेगन नुवा थारमाने गान मोजांखौ खन जों सुजे जाना जों सुला बिदिनो मोना मानो थाफैनांगौ हाजो थिखिनियाव मानो थाफैनांगौ हागैया बारियाव वानिथानि मानो थाफैनांगौ हाजो थिखिनियाव मानो थाफैनांगौ हागैया बारिया वानिथानि आफायादि मादि सान्दों नोंसोरदि मादि बुङो आफानि गोसोखौ खुसि खालामदो हाया दाफोन दागासै आंनि थाखाय आगासे आगाफे आंनि थाखाय थांनोसै हारसिङै हागैया बारिया वानिथानि थांनोसै हारसिङै आलाय सिलाय बालांखो आंखौ हामा दैमा आलांखो आंखौ गोदाव सोरां बालाबारियाव वानिथानि जोनोम होनानै गारलांबाय आंखौ हामा दैमा गारलांबाय आंखौ हामा दैमा
후가야 겨울 지고 나누어 후가야 겨울 지고 나누어 호랑이 비카제 니다오 가브실라 코킨다와 호랑이 비카제 니다오 가브실라 코킨다와 앙리 마우리야 그슈아 마누바 갖고 하야 앙리 마우리야 그슈아 마누바 갖고 하야 말라야 롱자유 말라야 미유 말라야 무사예 태우분은 샨티그야 태우분은 샨티자야 두쿠다 하제네 호토 가래의 희망아 자탄 말을 불러 마블이 하바나를 lại thao tha đã mất chữ lý ca mày này mù dưới genda mưa kham bra khô rồi lao gum lại thao tha đã mất chữ lý ca mày này ya holy simang chamag namashi ani nama harene simang ajatan marbel babri habalane goshay
하느님 모호라 반시가지 앙에게 희망하라 당내셔야파 오란 비연하거라 계지라 오란 비연하거라 계지라 그럼 버들이 가다 보면 밥 밑을 들어가요. 가라 넌 잡아 목소리로 하면 강내셔 아유 강내셔야 봐 오른 비련하더라 마다이마 방랑을 가는 거자 그 양만 그늘이 가는 거 그래 너라면 사부경 마다이마 방랑을 가는 거자 그 양만 안에 타네 브로호 브로호 나가요 브로호 그러고 전화가 단나하야 그럼 너 칼밭에 모아 죽어 오늘 에이 공가리 비지마야 아파 고보이 랭호den생 아로샤고라 그라 누워봐 오늘 공가리 비비마야 아카이 파이콩 랭호den생 아로샤고라 조신이 저 아예 아로샤보지마 잔디신이소 바셈을리세 조신아라 시클라야 바셈을리세 조신아라 시클라야 배고프나 지하헛 달라서 과자야 배고프나 지하헛 정답을 강남새 코코나지지 점가지지 오사지지 나나니 칼밭 응차지로 시나라야 응칼밭 응차지로 시나라야 아파아이 강내시 아라시 나는 강내시 아라시 그래 하루에 사람 먹는 논이 구하고를 나 맞게 내려라 주변에다 이카나 아니 찬양하는 탕나이 시가 아파예 탕나이 시가 나자우래 아미리
बे खुलुमनायखौ नाजावदे आंनि बे खुलुमनायखौ वा जखंगा दा खुलुमखौ सैमा जायासो फाहामनांगोनहाय आफा आयै नोंसोरनो जोनोम होदों नोंसोरनो खांबोदों आंखौ बोखारबायब्ला थांनोसै हारसिङै आलाय सिलाय थांनोसै हारसिङै आलाय सिलाय आबौ भिडिअ बानायदों भिडिअ लादों नोंखौ बावबो खांबाय औ बाव खेबबाय इउटुबाव गारनो जयबा मोजांथारमोन आंखौ बिदिबा औ ओमफ्राय मोजां दंमोन ना हाथाम आंनि संनानै औ ओमफ्राय आबौआ मारै रोङा गानखौ खननो जा मोजां खनदों ना माबा माबि गान दंलाबायोलै औ मोजां दंना जा मोजां खनखायो बिराद मोजांबो दामनो रोंगौ आबौआ जोंना हारमनिखौ ना औ हाथायफ्राव हिनजावफ्रा गुमैलुनाय थारसिन आंखौ गुमैलायथारो सिख्लाफ्रा हाथायाव आबौआ इन्टारेस्टबो आरो सोरबा आदाबो होनसै आदा ओमफ्राय रायजोफोर जा नोंहा औ बे हिनजावखौ फिसिनाय नोंहा खाना नालाय औ बे बाखि हायथुथु खिनिखौ खेलसेब होनब्ला बोरमा आथिं आबौआथ' नुला जाहैबाय ना नायनो लुबैबाबो गाव ब्रें हिनजावफ्रा अनेक दं बेखौ मोजां मोनसे खायसे बानजाथार नांजाथारा ना ओजों नुहैलाना बैबा माबायदिमोन सिख्लायाना आबौ गैला आरो बब लालायबावनाय लोगो मोनसैसो बब लालायबावनाय दानाथ' बबसो लाजोबो सिख्लाफ्रा गासिबो डिजेल औ खिन्थु दै फिसायौहाय आजै गिस्टिकआ दावखोदों आजै नारखो मोनदों आजै आगरा बङाइगाव आगरानाव बिराद इन्टारेस्ट आबौआ ना थिन बिगा बन्द होदों गाबदा बेरायनो हाजोबनो ओमफ्राय रायजोफ्रा जा हायो आबौखौ लोगो मोनबा थाइसे थाइनै होलांबानो जाबाय आरो बिदिनो 10 थाखा 20 थाखा होनायानो गोबां जायो 100 जन मानसिया 10 थाखा होलांबाबोथ' गोबां जाहैयो बिनिखायनो जा हायो नोंथांमोना बयबो बर'जों बर' अनलायनानै एसे एनै आबौखौ जेरावखि लोगो मोना बयबो होलांदो आरो आसा खालामबा बयबो होलांगोन होननानै ना आबौ अननानै ना औ दावगादिनि र' आबौ साहा लोंलांदो ओमफ्राय लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै आबौनि गान खननायखौ मोजां मोनदोंबा बयबो लाइक शेयार खालामना होदो आरो बयबो शेयार खालामदो आबौनि गानखौ बयबो खोनानो मोनथों आरो आबौखौ बयबो सिनायथों बयबो अननानै भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय आरो जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामदो आरो माबायदि मोनदों माबायदि मोनाखै आबौनि गान खननायखौ कमेन्टआव खिथाहरदो आरो बयबो रायजोफोरा ओमफ्राय आबौखौ बयबो अनदो बयबो सापर्ट खालामदो आरो आबौखौ बयबो थाइसे थाइनै होलांदो अब्ला बेखिनियानोसै लोगोफोर भिडिअखौ बावनो फोजोबनाय जाबाय आबौ बाय लाहरदो बाय गोजोन्थों बाय होनदो ओरैनो आबौ ओरैजाय दे औ ओरैसो खुलुमबाय ना आबौ औ जाबाय दे आबौ जाबाय